Hi logoफोर, welcome back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौ जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय. Gwrlwi channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो। दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै। So friends, जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बेवहाय सेबा HSLC नेरेशनाव मा फैदोंमोन जों बेनि सोमोन्दै सावरायगोन। लास्ट इयाराव कुइसनाव मा फैदोंमोन बेजों बेनि जा सलुशनफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन। दा गोबाव खालामालासिनो जोङो थांनाय कुइसनफोरनि सोमोन्दै डिसकास खालामनोसै। बे जाबाय नेरेशन। स' नेरेशनाव नोंथांमोना 2000 निफ्राय 2010 सिम मा फैदोंमोन बेनि बागै जों सोलोंगोन। दा जोङो 2001 निफ्राय नायसै। स' नोंथांमोना बेवहाय 2001 लिरना लानो हागोन। स' 2001 आव मा फैदोंमोन गिबि कुइसना बेवहाय लिरनो हायो HSLC 2000 आव सरि 2000 नङा आं 2000 नि कुइसनखौ उनाव होसिगोन। स' नोंथांमोना बे 2001 निफ्राय स्टार्ट खालामनो हायो। बेनिफ्राय दा बेवहाय गिबि 1 नाम्बार कुइसना मा दंमोन गिबि 1 नाम्बार कुइसना जाबाय बेवहाय he said to me बिदि दंमोन। he said to me बेनिफ्राय मा दोङो lend me your book for today। दा बिदि दङ जोङो बेखौ मा खालामनांगौ बेनि जा एन्सार आं एन्सारखौ लिरनानै होनोसै। स' नोंथांमोना बिनि एन्सारखौ माबायदि खालामो कुइसना जाबाय बिदि he said to me lend me your book for today। दा नैबे बाथ्राया मायाव दङ बेखौ नोंथांमोना सानना नायनांगोन। बे जाबाय मोनसे इम्पारेटिव सेन्टेन्सआवनो गोग्लैयो। स' इम्पारेटिव सेन्टेन्स थाब्ला जों मा रिपर्टिं पार्टआ माबायदि चेन्ज जायोमोन जों बेखौ सिगांनि भिडिअनि पार्टफोराव नोंथांमोना नायनानै लायोब्ला मोजाङै बुजिगोन। स' जोङो दा बेवहाय बुजायोब्ला जोंना भिडिअ गोबां गोलाव जागोन। आं दा बेवहाय अनलि कुइसन एन्सारल' डिसकास खालामनो नागिरदों। स' नोंथांमोना जुदि कनफिउज जादोंब्ला सिगांनि भिडिअफोरखौ नायब्लानो जाबाय बेवहाय मोजाङै एक्सप्लेन खालामनाय दङ। दा बेवहाय जों मा लिरनो हायो बिनि सलुशना जागोन दा he asked me बेनिफ्राय बे जासिगोन to lend him my book for today खौ जोङो मा लिरनो हायो that day बिदि जोङो लिरनो हायो। दा बेनो जाबाय बेनि एन्सारमोन। स' जोबोर गोरलै नोंथांमोना नैबे रिपर्टिं पार्टआ गोसोलायगोन मा आक्सबो जों लिरनो हायो। आरो नैबे सेन्टेन्सआ बे बाथ्राया जाबाय इम्पारेटिव सेन्टेन्सआव गोग्लैयो। बेखायनो नैबे रिपर्टिं पार्टआ मा रिपर्टिंआ जागोन बेयाव आक्स जागोन। जों आक्स बाहायनाय एडभाइस बाहायनाय बेबायदि गोबां दंमोन। बेनिफ्राय आरो इनभार्टेड कमा सिखारनानै जोङो टु इउज खालामदों। बेनिफ्राय नैयाव जुदि फार्स्ट पार्सन थायोब्लाथाय जोङो नैखौ नोजोर होनो नांगौ। स' बेखाय जोङो हिम लिरबाय आरो इउर थानायनि थाखाय जोङो माइ लिरनो हायो। बिदि मोननैसो रुल दंमोन नोंथांमोना सिगांनि भिडिअफोराव थांनानै रुल्सफोरखौ नायनानै ला। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 खौ जोङो नायसै। कुइसन नाम्बार 2 मा दङ he said to me you will be tired बेनिफ्राय मा दङ before you arrive दा बिदि दङ। जों बेखौ मा खालामनांगौ बेबो मोनसे इनडाइरेक्टआव जाना दङ। जों बेखौ इनडाइरेक्टआव नङा बे डाइरेक्टआव जाना दङ। बेखौ जोङो इनडाइरेक्टआव लांब्ला मा जागोन he said to me you will be tired before you arrive। स' बे बाथ्राया जाबाय मोनसे एसार्टिव सेन्टेन्सआव गोग्लैयो। आरो नैयाव जुदि टु मी थायोब्ला नोंथांमोना मा लिरनो हागोन एसार्टिव सेन्टेन्स थाब्ला he told me रिपर्टिं पार्टखौ मा लिरगोन जोङो told लिरनाय जागोन। बेनिफ्राय बे मा फैसिगोन इनभार्टेड कमा सिखारना डेट फैबाय। बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो बेवहाय जुदि सेकेन्ड पार्सन थाब्लाथाय मा जेबो चेन्ज खालामनाङा
मा लिर सेकेन्ड पार्सन थाबाथाय मा चेन्ज जायो स' नैखौ नोंथांमोना नायबानो जाबाय मिनि जायगायाव मा जागोन लिरगोन जोङो आइ लिरनो हाया आरो उइला मा जागोन उइल सेल बे मा गुस्लायो बे जाबाय वुड he told me that I would be tired बे जासिगोन tired before you बेनिफ्राय मा लिरगोन arrive दा बेबायदि जागोन बेनि फिननाया नेक्स्ट क्वेश्चन नम्बर 3 मा क्वेश्चन नम्बर 3 जाबाय राम asked me if I had a कार बिदि दङमोन जों बेखौ मा खालामनांगौ बे नैबे बाथ्राया इनडाइरेक्टआव जाना दङ जों बेखौ एन्सारखौ लिरोबा मा जागोन राम said to me नैबे बाथ्राया मोनसे इन्टारगेटिभनिमोन स' बेखायनो जोङो मा लिरनो हायो नैबे आरो I had a car बे जोङो बेयाव मा लिरनो हागोन दा do you have a car बेबायदि जागोन आरो क्वेश्चन सिन होब्लानो जाबाय स' डु इउ हेभ ए कार नैबे प्रेजेन्ट इनडिफिनिट स' प्रेजेन्ट इनडिफिनिटखौ जोङो बिदि लिरनो हायो आरो नैबे क्वेश्चन इन्टारगेटिभआ मा एसार्टिभआव चेन्ज जायोमोन इनडाइरेक्टआव स' जों बेखौ नोंथांमोना सोलोंबोखादों मोजाङै भिडिअखौ नायनायनि गेजेरजों सोलोंबोखानो हादोंमोन स' नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैबा नोंथांमोना सिगांनि इन्टारगेटिभ पार्टआव माबोरै जों खालामनाय जायोमोन बेनि भिडिअखौ मोजाङै नायफिन बेनिफ्राय जों दा 4 नाम्बारखौ जों नायनोसै दा old man was बेनिफ्राय दोङो dead बेनिफ्राय I might नैबे I might be happy नैबे MIGHT might be happy दा बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो बेखौ नैबेबो मा इनडाइरेक्टआव दङ जों डाइरेक्टआव लांब्ला मा जागोन the old man said बेनिफ्राय कमा होबाय इनभार्टेड कमा होबाय may you be happy बे जाबाय इम्पारेटिभनि जादों बेबो नङा इम्पारेटिभ नङा बे जाबाय ऑप्टेटिभनि स' बेबायदि जासिगोन स' जोबोर गोरलै क्वेश्चन नाम्बार 4 नि आन्सार जाबाय बेबायदि बे जाबाय 2001 आव फैदोंमोन बेनिफ्राय जों दा 2000 बेसाङाव 2 आव मा फैदोंमोन जों बेखौ नायनोसै स' 2002 नि क्वेश्चना जाबाय बेबायदि नोंथांमोना बेखौ बेफोरनि जा लास्ट इयाराव थांनाय मा फैदोंमोन बेखौ जुदि मोजाङै स्टाडि खालामो अब्लानो फैबाय थानाय जा HSLC एग्जाम बेखौ मोजां मार्क लाखिनो हागोन होननानै जों आसा खालामनो हायो दा जायखिजाया जों 2002 आव थानायखौ नायनोसै HSLC 2002 नि गिबि क्वेश्चना जाबाय बेवहाय मा दोङो he said to me बेनिफ्राय कमा इनभार्टेड कमा when did you बेनिफ्राय मा दोङो buy this book दा बिदि दङ जोङो बेखौ मा खालामनांगौ जोङो एन्सारखौ लिरोब्ला नैबे डाइरेक्टआव जाना दङ जों इनडाइरेक्टआव माबोरै लिरनो हागोन he asked me बे बाथ्राया क्वेश्चन इन्टारगेटिभ आरो WH क्वेश्चन थायोब्ला जोङो बेयाव जेबो if वेदार लिरनो नाङा जों डाइरेक्टलि बेखौ लिरदो when बे बाथ्राया जाबाय मा पास्ट इनडिफिनिट जोङो बेखौ मायाव लिरनांगौ पास्ट इनडिफिनिट थायोब्ला पास्ट पारफेक्टआव लिरनांगौ स' मा जाखो I had bought दिसआ मा जासिगोन बेबो चेन्ज जायो that book जों बिदि लिरनो हायो स' नोंथांमोना बेयाव सेकेन्ड पार्सन दङ स' सेकेन्ड पार्सन थायोब्ला नैखौ नोजोर हो बेनिखायनो I जाबाय आरो I जों मा बे जाबाय पारफेक्टआव जुदि थायोब्ला पास्ट पारफेक्टआव थायोब्ला हेड जायो साबजेक्टनि उनाव बेनिफ्राय नैबे जाबाय भार्ब 3 आव थांगोन बेनिफ्राय बेबायदि जासिगोन स' जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 2 खौ जों नायनोसै नाम्बार 2 जाबाय I said I bought it yesterday दा बिदि दङ जों बेखौ मा खालामनांगौ बेखौ लाङोब्ला मा जागोन दा I said that बेनिफ्राय मा जागोन I had bought इदा मा जागोन जों इटखौ जेबो सेन्स लिरनो हाया बेनो जायो इट yesterday खौ जोङो लिरनो हायो दा
day before the day before नङाबा जोङो मा लिरनो हायो the previous day बो जोङो लिरनो हायो so बे जाबाय नैबे बाथ्राया I bought it yesterday जाबाय past indefinite जुदि past indefinite थायोब्ला मासिम सोलायो बे past perfect tense जों past perfect tense लांबाय बेनिफ्राय next question number 3 आ मा दङ बेवहाय Ravi thank me for my help बेबायदि दङ for my help दा बेखौ जों मा खालामनांगौ नैबे बाथ्राया इनडाइरेक्टआव जाना जों डाइरेक्टआव लांब्ला मा जागोन Ravi said to me बिदि जागोन कमा होबाय इनभार्टेड कमा होबाय thank you बेनिफ्राय for your help दा बिदि जागोन for your help कमा इनभार्टेड कमा बेनिफ्राय नेक्स्ट 4 नाम्बारा जाबाय बेवहाय दोङो the old man बेनिफ्राय the old man prayed that बेनिफ्राय दङ God might help me दा बिदि दङ बेबो मा बाथ्राया नैबे बाथ्राया इनडाइरेक्टआव दङ जों बेखौ डाइरेक्टआव लांब्ला मा जागोन दा the old man said to me बिदि जासिगोन said to me बेनिफ्राय मा जागोन may God helps you बिदि जागोन बेनिफ्राय फुल स्टप आरो इनभार्टेड कमा नैबे जाबाय ऑप्टेटिवनि दा ऑप्टेटिवनि रुल्सफोरखौ नोंथांमोना नायफिननानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट क्वेश्चन 2003 निखौ जों नायनोसै 2003 आव मा फैदोंमोन स 2003 नि गिबि क्वेश्चना जाबाय नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ आरो बुजि मोनाब्ला नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरखौ मोजाङै नायफिनब्ला बेखौ गोरलैनो हमनो हागोन स बेनिफ्राय जों दा 2003 खौ नायनोसै 2003 आव मा फैदोंमोन 2003 नि गिबि क्वेश्चना जाबाय बेवहाय नोंथांमोना लिरनो हागोन HSLC 2003 बेयाव मा फैदोंमोन गिबि क्वेश्चना जाबाय बेवहाय मोनब्रै फैदोंमोन 2004 सिमहालागै बेबायदि मोनब्रै फैदोंमोन दा बेनि गिबि क्वेश्चना मोहन said to Hari बेनिफ्राय दङ can I borrow बेनिफ्राय a hundred बेनिफ्राय बिथिं लिरनोसै आङो रुपिस बेनिफ्राय दङ from you दा बिदि दङ बे जाबाय इन्टारगेटिवनि स जों बिनि एन्सारा मा जागोन दा बिदि जों गोरलैनो लिरनो हागोन दा मोहन मा रिपर्टिं पार्टखौ जों मा लिरनो हायो मोहन आस्क्स हरि बेनिफ्राय मा फैगोन इ फैगोन जिहेतु बे yes no क्वेश्चन W जों जागायनाय नङा बेनिफ्राय I थाबाथाय मा जागोन दा फार्स्ट पारसन थाबा नोंथांमोना बेखौ साबजेक्टखौ नोजोर हो स साबजेक्टआव प्रनाउना मा जागोन ही बेनिफ्राय मा केन थायोब्ला मा लिरनो हायो जोङो कुड लिरनो हागोन जों एसार्टिभआव लिरनो हागोन इन्टारगेटिव थाबाथाय एसार्टिभआव थांगोन बेनिफ्राय borrow a hundred rupees बेनिफ्राय from इउनि जायगायाव जोङो सोरना इउना सोरखौ बुंदों हरिखौ बुंदों स सोरनिफ्राय हरिनिफ्राय बिनिफ्राय जासिगोन दा बेनो जाबाय बेनि फिननाय बेनिफ्राय नेक्स्ट क्वेश्चन नाम्बार 2 आ मा दङ बेवहाय हरि replied that he had no money to lend him दा बिदि दङ जों बेखौ माने नैबे बाथ्राया मा इनडाइरेक्टआव जाना दङ स जों बेखौ डाइरेक्टआव लांब्ला मा जागोन हरि said कमा बा इनभार्टेड कमा डाइरेक्टआव जेब्लाबो इनभार्टेड कमा थायो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिखा आरो कुइसनखौ नुब्ला नोंथांमोना जुदि इनभार्टेड कमा थायोब्ला नोंथांमोना बेयो डाइरेक्टआव दङ होनना सानना ला आरो जुदि इनभार्टेड कमा गैयाब्ला बेखौ जों इनडाइरेक्टआव दङ होनना मोनथिखाबानो जाबाय बेनिफ्राय दा नै बाथ्राया मा पास्ट पारफेक्टआव जाना दङ स पास्ट पारफेक्टआव थायोब्ला जोङो डाइरेक्टआव मा जागोन बे
प्रेजेन्ट पारफेक्टआव जागोन स' मा जाखो दा I बेनिफ्राय I have no money to lend you दा बिदि जासिगोन बेनि फिननाया स' नोंथांमोना बे डाइरेक्टनिफ्राय इनडाइरेक्ट खालामफिनना नायनाय एन्सारखौ चेक खालामना नायनाय जादोंना जायाखै बेनिफ्राय कुइसन नाम्बार 3 आव मा दङ बेवहाय दोङो can you ride a bicycle bi बेबायदि दङ बेनिफ्राय बेयाव कुइसन सिन दोङो बेनिफ्राय बोरै दोङो I asked Gita दा नैबे बाथ्रायासो बेना उनाव दोङो कुइसना ओरैनो सरासनस्रा नैबेसो उनाव थानाय नुनो मोन्दोंमोन जों बाट बेबायदि थाब्लाबो जेबो कनफिउज जानो नाङा जों मा लिरनो हायो नैखौ गिबियाव लिरग्रोदो I asked Gita बेनिफ्राय बे जाबाय डाइरेक्टआव दङ जों इनडाइरेक्टआव लांबा मा जागोन कुइसन थायोब्ला आरो बे इफ फैगोन नैबे इनभार्टेड कमानि जायगायाव जों इफ लिरनो हायो बेनिफ्राय इउ होनना सोरखौ बुंदो दा नैखौ गिताखौ होनना बुंदो स' बेखायनो बेवहाय सि जासिगोन सि बेनिफ्राय she could ride a bicycle बिदि जागोन दा बेनो जाबाय एन्सार बेनिफ्राय कुइसन नाम्बार 4 आव मा दंमोन the teacher said बेनिफ्राय दङ the earth is round दा बिदि दङ जों बेखौ मा खालामनांगौ इनडाइरेक्टआव लांनांगौ नैबे डाइरेक्टआव दङ स' बे जोबोर गोरलै जोङो मा खालामनो हायो बेखौ चेन्ज खालामबा the teacher said बेनिफ्राय नैबे मोनसे इउनिभार्सेल ट्रुथ थायोब्लाथाय जेबो चेन्ज जाया जोङो डाइरेक्ट मा बे जाबाय एसार्टिभ सेन्टेन्सनि बेखायनो डेट फैबाय बेनिफ्राय जोङो बेखौ लिरफिनना होदों जेबो चेन्ज जानाय नङा the earth is round बिदि जासिगोन स' बेनो जाबाय 2003 नि एन्सारमोन बेनिफ्राय जों दा 2004 आव मा फैदोंमोन बेखौ डिसकास खालामसै 2004 दा 2004 नि गिबि कुइसना मा दङ बेवहाय नोंथांमोना 4 लिरनो हागोन नैयाव जाबाय 4 बेनिफ्राय बिनि गिबि कुइसना जाबाय the teacher said to me comma inverted comma बेनिफ्राय don't neglect your studies होनना बुंदों नोंसोरनि स्टाडिखौ नेवसिनो हायाखै दा बे मा जासिगोन दा the teacher बेनिफ्राय एडभाइस बे जाबाय इम्पारेटिभनि स' बेखायनो एडभाइस फैबाय बेनिफ्राय मी बेयाव मा फैसिगोन बे जाबाय नेगेटिभ इम्पारेटिभा जुदि नेगेटिभ थायोब्ला जोङो मा खालामोमोन गिबियाव नटखौ जोङो लिरग्रोनाय जायो बेनि उनावसो टुखौ लिरनाय जायो नट टु बेनिफ्राय भार्बा जाबाय नेग्लेक्ट इउरखौ मा बुंगोन दा माइ होनना बुङो इउरनि जायगायाव नैखौ नोंथांमोना नोजोर माइ स्टाडिज दा बिदि जागोन एन्सारा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 आ जाबाय the doctor said to her बेनिफ्राय कमा बेनिफ्राय मा दङ can you buy the medicine बिदि दङ buy the medicine can you buy the medicine बेनिफ्राय बिदि दङ स' जों बेखौ एन्सारखौ लिरोब्ला मा जागोन दा बेखौ जोङो बिदि लिरनो हायो the doctor asked बेनिफ्राय her बेनिफ्राय मा जागोन बे कुइसन बेनिखायनो इफ फैबाय इफ बेनिफ्राय मा लिरनो हायो इउ दङ स' इउ होनना सोरखौ बुंदों हारखौ बेखायनो मा सि जासिगोन सि कुड बिदि जाबाय केना कुड जागोन बेनिफ्राय बाय दा मेडिसिन बेखौ लिरफिनदो मेडिसिन स' बेबायदि जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 आ जाबाय दा हेडमास्टार बेनिफ्राय मा दङ said
the headmaster said to the headmaster said नङा बेबायदिसो दोङो the headmaster asked me who बेनिफ्राय दोङो I was दा बिदि दङ बे इनडाइरेक्टआव दङ जों बेखौ लिरोबा मा जागोन the headmaster बेनिफ्राय बे जासिगोन said the headmaster said बेनिफ्राय मा जागोन to me जागोन the headmaster said to me बेनिफ्राय बेवहाय मा लिरनो हायो जोङो who बेनिफ्राय are you बिदि जागोन बेनिफ्राय कुइसन सिन बे इनडाइरेक्टआव दंमोन जों डाइरेक्टआव लांबाय बेनिफ्राय कुइसन नम्बर 4 आ मा दोङो he told his wife that बेनिफ्राय मा दोङो he might be late दा बिदि दङ बेबो मा इनडाइरेक्टआव दङ जों बेखौ डाइरेक्टआव लांबा मा जागोन he said to his wife बेनिफ्राय कमा इनभार्टेड कमा बेनिफ्राय I may be late बिदि जागोन स' जोबोर गोरलै कुइसन नम्बर 4 आव जाफै कुइसन नम्बर 4 बेबो जोबोर गोरलै बे जाबाय 2004 आव फैदोंमोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट जों नायनोसै कुइसन नम्बर 2005 आव मा फैदोंमोन जों बेखौ नायनोसै स' 2005 आव फैनाया जाबाय बिदि फैदोंमोन 2005 आव 2005 बेनि गिबि कुइसना जाबाय ए नाम्बारा फैदोंमोन बेवहाय I made some money बेनिफ्राय दोङो बेवहाय yesterday I made some money yesterday बेनिफ्राय बेवहाय दोङो he said to hurry दा बिदि दङ बे जाबाय मा डाइरेक्टआव दङ जों बेखौ लिरोब्ला मा जागोन he told hurry that बेनिफ्राय जों लिरनो हायो he had made some money बेनिफ्राय yesterday दंमोन जों बेखौ लिरनो हायो the previous day नङाबा जोङो मा लिरनो हायो the day before बो लिरनो हायो मोननैबो करेक्ट बेनिफ्राय नेक्स्ट दोङो मोहन said that बेनिफ्राय he goes for a walk every morning दा बिदि दङ जों बेखौ नैबे बाथ्राया मायाव दङ बे बाथ्राया जाबाय इनडाइरेक्टआव दङ जों बेखौ डाइरेक्टआव लांबा मा जागोन मोहन said बेनिफ्राय कमा होबाय इनभार्टेड कमा होबाय I go to गैया बेवहाय जेबो टु नाङा I go for a walk बेखौ लिरदो a walk बेनिफ्राय मा जागोन every बेखौ लिरफिनदो every morning दा बिदि जासिगोन स' जोबोर गोरलै बे मोननैयानो फैदोंमोन नैबे 2005 आव ए बि ल' फैदोंमोन मोननै कुइसन फैदोंमोन 2004 सिमहालागैसो बेबायदि मोनब्रै फैदोंमोन स' जोबोर गोरलै बेवहाय मा लिरदों नैबे बाथ्राया मोहन said that he goes for a walk every morning बे नैफोर जाबाय एसार्टिभआव गोग्लैयो स' एसार्टिभ गोग्लैयोब्ला जोङो मा खालामनांगौ नैबायदि खालामनानै जोङो नैबे बाथ्राया मायाव दङमोन बे बाथ्राया जाबाय बिदि थानायखौ जोङो बिदि लिरनो हायो स' बेनिफ्राय नेक्स्ट आरो नैयावबो मा I made some money yesterday he said to hurry बेवहाय मा नैबे said to hurry थाबाथाय जोङो told hurry लिरनो हायो आरो बेवहाय इनभार्टेड कमा सिखारनानै मा जाखो नैयाव मोनसे नैथिं इनभार्टेड कमा दङ स' बेखौ लिरनो बावनाङा आरो नैयावबो इनभार्टेड कमा थालांदो स' इनभार्टेड कमाखौ होथारनांगोन बेनिफ्राय he told hurry that बेनिफ्राय मा दङ he had made आरो नै बाथ्राया पास्ट इनडिफिनिटिव दंमोन जों बेखौ मायाव लिरनांगौ पास्ट पार्टिकल लिरनांगौ he had made some money the previous day दा बिदि जासिगोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसन नाम्बार माखौ नायनोसै कुइसन नाम्बार जोङो 2006 खौ नायनोसै बेनिफ्राय जों दा 2006 खौ नायनोसै 2006 आव मा फैदोंमोन बेवहाय नोंथांमोना 6 लिरनो हागोन 2006 नि गिबि ए नाम्बारा फैबाय बिदि
the boy said comma inverted comma sir बेनिफ्राय जोङो sir please explain the poem once more होनना बुंदो once more दा बेबायदि दङ बेयो मा जागोन दा the boy said sir please explain the poem once more दा बेनि एन्सारा जागोन बेबायदि बे जाबाय इम्पारेटिव जादों मोनसे खावलायनाय फोरमायनो सारखौ बेनिखायनो मा the boy requested बेनिफ्राय सोरखौ बुंदों फोरोंगिरिखौ दा टीचार होनना लिरनाय बेवहाय दा टीचार बेनिफ्राय मा जासिगोन बेवहाय टू फैगोन जिहेतु नैबे इम्पारेटिव सेन्टेन्सनि बेनिखायनो टू फैबाय एक्सप्लेन बेनिफ्राय भार्बा फैगोन एक्सप्लेन बेनिफ्राय दा poem once more बिदि जासिगोन once more दा बेबायदि दा बे जाबाय ए नाम्बारनिमोन बेनिफ्राय बी नाम्बाराव मा फैदों the teacher बेनिफ्राय the teacher said that he would do that the next day बा बेबायदि दङ जों बेखौ मा खालामनांगोन नैबे जाबाय इनडाइरेक्टआव दङ जों डाइरेक्टआव लांब्ला मा जागोन the teacher say बे जाबाय कमा इनभार्टेड कमा होननानै जों डाइरेक्टआव बेखौ गोसोआव लागि बेनिफ्राय जोङो हि दङमोन स' जोङो बेवहाय मा आइ लिरनो हायो I shall बेनिफ्राय मा do it बेयाव दा नेक्स्ट दङमोन जों बेखौ tomorrow लिरनो हागोन tomorrow दा बे जाबाय नोंथांमोननि 2006 आव फैदोंमोन मेट्रिक आनजादाव बेनिफ्राय नेक्स्ट 2007 आव मा फैदोंमोन जों नायनोसै स' 2007 आव बिदि फैदोंमोन 2007 दा बेनि कुइसना जाबाय ए नाम्बाराव मा फैदों बे जाबाय he said to them बेनिफ्राय goodbye बेनिफ्राय कमा my friends बिदि दङ स' बेयो मा जागोन दा बेनि एन्सारा जाबाय बेबायदि लिरनो हायो जोङो he bade goodbye बेनिफ्राय to his friend दा बेबायदि जागोन बेयो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिनो नाजाब्लानो जाबाय बेनिफ्राय जों आरो गुबुन मोनसे बेवहाय लिरबावनो हायो or बेनि एन्सारखौ जों बेबायदिबो लिरनो हायो he addressed them as friends बेनिफ्राय and wise बेनिफ्राय them बेनिफ्राय लिरनो हायो goodbye दा बे मोननैखौ नोंथांमोना गोसोआव लाखिब्लानो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बारा जाबाय I said to her कमा दङ बेनिफ्राय do you want my help नों आंनो मदद नांगौ ना होनना सोंदो बेनिफ्राय मा जागोन दा बे I asked her बे जाबाय कुइसन सोंदों बेखायनो मा बेवहाय रिपर्टिं भार्बा आस्क जाबाय स' बेनिफ्राय इफ फैसिगोन इफ इनभार्टेड कमा सिखारनानै इन्टारगेटिभआव इफ फैयोमोन इफ शी would नङा बे wanted जागोन wanted बेनिफ्राय my help स' बे my helpआनो जागोन बे जेबो चेन्ज जानाय नङा my help बिदि जागोन दा एन्सारा जाबाय बेखिनियानोमोन 2017 आ बेनिफ्राय 2008 आव 8खौ नायनोसै जोङो 2008 नि गिबि कुइसना जाबाय बेबायदि स' बेवहाय 8 लिरनो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय बेनि गिबि कुइसना जाबाय ए नाम्बाराव मा फैदोंमोन दा टीचार
बेनिफ्राय said, बेनिफ्राय दङ honesty. Honesty is the best policy. Honesty is the best policy होनना बुंदों. दा बेखौ जोङो मा खालामनांगौ? बेनि एन्सारा जासिगोन नैबायदि the teacher said that नैबे बाथ्राया मोनसे मा अराय सैथो बा हेबिस अराय सैथो फोरमायदों बेखायनो मा बेवहाय मा लिरनो हायो जेबो सेन्स जाया बेवहायबो that बेखौ honesty is the best policy जोङो बेबायदि लिरनो हायो. बेनिफ्राय बी नाम्बारा जाबाय Onita said बेनिफ्राय दङ I do not know the boy. दा बेनि एन्सारा मा जागोन? एन्सारा जाबाय Onita said that she did not know the boy. दा बेबायदि जागोन. नैबे बाथ्राया प्रेजेन्ट इनडिफिनिट दंमोन. स' प्रेजेन्ट इनडिफिनिट थाब्ला नैबे बाथ्राया मायाव जागोन? पास्ट इनडिफिनिटसिम थाङो. स' बेनो जाबाय 2008 नि एन्सारमोन. बेनिफ्राय नेक्स्ट जोङो 2009 निखौ नायनोसै. स' 2009 आव मा फैदोंमोन? 2009 बेवहाय नोंथांमोना लिरनो हागोन 2009. ए नाम्बाराव मा फैदोंमोन? ए नाम्बाराव the lady said to the man बेनिफ्राय दङ I don't know you. दा बिदि दङ. बेनिफ्राय एन्सारा मा जागोन दा? the lady told the man. बेनिफ्राय मा फैगोन? डेट फैबाय. बेनिफ्राय सी जासिगोन. आइ होनना नै जुदि फार्स्ट पार्सन थायोब्ला नैखौ नोजोर हो. बे जागोन सी. बेनिफ्राय बे जाबाय पास्ट इनडिफिनिटआव थांगोन. स' डिड नट नैबे जागोन नट. बेनिफ्राय नो इउ होननानै सोरखौ बुंदो? नैबेखौ मेनखौ बुंदो. स' बेखायनो मा बेवहाय हिम लिरनो हायो. बेखौ जों लिरबाय. बेनिफ्राय बी नाम्बारा फैदोंमोन she asked him to keep quiet. बिदि फैदों. जों बेखौ मा खालामनांगौ? नैबे बाथ्राया मायाव दङ? बे इनडाइरेक्टआव दङ. जोङो बेखौ मा लिरनो हायो? she said to him आरो इम्पारेटिभ सेन्टेन्सनि बेनिफ्राय जोङो लिरनो हायो बेखौ keep quiet. दा बिदि जासिगोन. स' जोबोर गोरलै. बेनिफ्राय नेक्स्ट जोङो 2010 निखौ नायनोसै. 2010 आव मा फैदोंमोन दा? 2010. स' नोंथांमोना बेखौ 2010 लिरनो हागोन. 2000 नैबे 10. बेनि ए नाम्बारा फैदोंमोन बेवहाय the lady said to me. बेनिफ्राय दङ I will tell you my story. बिदि दङ. दा बेखौ जोङो एन्सारखौ लिरोब्ला मा जागोन? the lady told me. बेनिफ्राय that नैबे जाबाय इम्पारेटिभ नङा एसार्टिभनि. बेनिफ्राय सी फैबाय. she would. बेनिफ्राय मा जागोन? टेल इउ थानायनि थाखाय बे मी जासिगोन. मी. बेनिफ्राय माइ थानायनि थाखाय बे हार जागोन. स्ट'रि. स' बेखौ गोसोआव लाखि. नोंथांमोना बेफोरनि टेबोलफोरखौ होखादोंमोन माब्ला मा सेन्स जायो. बेनिफ्राय बी नाम्बाराव दङ I told her that I had no time for that. दा बिदि दङ. जों बेखौ लाङोब्ला मा जागोन दा? I said to her. बेनिफ्राय कमा बा इनभार्टेड कमा I have no time for this.
दा नैफोरो चेन्ज जायो दिस थाबाथाय जों मा लिरनो हायो डेट आरो बेवहाय नैबे बाथ्राया पास्ट पारफेक्टआव दङ जोङो प्रेजेन्ट पारफेक्टआव लिरनांगौ स' बेनो जाबाय 2010 सिम फैदोंमोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट भिडिअ'आव जों उननि पार्टआव जोङो 2011 to 2020 सिम मा फैदोंमोन बेखौ जोङो उननि भिडिअ डिसकास खालामो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि बुजि मोनोब्ला कमेन्ट खालामनो हायो स' थेंक इउ फर वाचिं स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानब्ला जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय